लोगोफोर दा नै जोंहा सेरफांगुरियाव दंफैयो ओमफ्राय ओरै नैबे बुन्दुनि बेवाइनि हाबा ओमफ्राय दा हाबा होगोन हाबा होनानै बाक्सायावहाय डाटा खथा होनो ना मायो डाटा खथा दोनलांगोन हाबा औ हिनजावखौ दोनलांगोन बिदिखौ मा होनो बेखौ बुंनो रोंला ओमफ्राय नै उबुलबो दंफैयो बाक्सायाव जों थांनायसै उबुलनि क'क्राझारनिखौ बाक्सायाव जों हैनाय जासिगोन मा होनो रायजोफोर मा सानो बिदि आरो दा दैजिरियावहाय आलासिफोरखौ नेदों बावहाय सिगां फज'ग्रोगोन ओमफ्राय टाइम जानाय लोगो लोगो 6टायाव हाबाया ओमफ्राय दा टाइम जाबासो हाबायाव थांनो मोनगोन बिसिना नियम दं जाहैबाय थांग्रोनानै थाहैनो मोना ओंखायनो दा दैजिरियावहाय फज'ग्रोनोसै ओमफ्राय बिनि उनाव लानानै थांसिगोन दा जोङो आलासिफोरखौ नेगासिनो दं हाबाखौबो दा देखायलांगोन आं लोगोफोर दा नै दैजिरिखौ एसे नायलाबायदो ओरैहाय औ दैजिरियावबो नै ओरैबायदि समायना लोगोफोर मा बिबार होनो बेखौ हाबबाब बिराद समायना ओरैनो गोदाव सोराव मोनलाबायबा बयबो बेरायलाबायनो फै बावहाय एसे गोसोफोरखौ थान्दा खालामफै बिराद थान्दा जायो गोसोआबो टेनसनफोर जालाबायबा सफैबाय नै लोगोफोर आलासिफ्रा हौवा गोदाना ओरै दासो सफैदों ओमफ्राय हरै बासबो दङ बास गंसे हौवा गोदानखौ दा देखायनोसै आं र' दसेनो जिरायजोब्बाय नै आलासिफ्रा हौवा गोदानखौ बरायनो नै फुरा मोसाबोजेनबाय लोगोफोर नायदो हौवा गोदानखौ बरायनो नागिरबाय लोगोफोर फुरा बेमफारजों बरायसिगोन नै लामायावसो बरायहैगोन नामा हाइरडसिम फै मोनानि साजायनाय बिसोरो माने हौवा गोदानखौ बरायनो थांबाय बिनिफ्राय जों नैबाव थाथ'बाय आरोना ओमफ्राय दा फैफिनब्ला आरो दा देखायफिनसै लोगोफोर नै साजायनायफ्रा एसे देखायनो जायगा नायदो नै साजायदों हाबानि मण्डप साजायनाय एसे देखायनोसै गारिया मानो फिदिंजाया जाखो ओरै सोब्रबानो ओरै फावसयजाखायो एथ' गुवार लामा कफि लाभार्सफोर लोंना हो हिनजाव गोदान हौवा गोदान जिरायग्रा माला देनां उननिखौबो बिदिनो खालामनांगौ जों दा हाबायाव सफैफिनबाय ओमफ्राय ओरैनो लामायाव बरायहैगासिनो दं ओमफ्राय जों बिसोरखौनो नेनानै दसे थानोसै बावनो बिसोर सफैसान्दि हौवा गोदानखौ बरायनो थांबाय दा आवाथि सावसिगोन मण्डपआव लाबोसिगोन बिनि उनाव नायलांबावदो मा मा नुलांबावो दा
दाबो सफैया नायदो लोगोफोर हौवा गोदान हिनजाव गोदाना Saya labai logoफोर नै जोंबो थांगासिगोन ओमफ्राय बिसोरो लोगोसे
दा उन्दुनो ओंखारनाया जाला नै मेगना जाम जानानै दं नै लोगोफोर बाक्सायाव दोनहैसिगोन रङिया तामुलपुरावनो लोगोफोर दासो सफैदों जोंहा 4टा बारलायखाबाय दासो मोनफैदों मा बबे लामाजों हाबबोखो जेबो फात्तायानो गैला र' सिंनिखौ देखायनोसै नायदो गेटआ बेनोसै हेपि वेडिं फुं जाबाय जोंहा नै बिदाय लानानै फैबाय ओंखारबोबाय दा न' फारसे थांफिनसिगोन ओरैनो